खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीटीसी ओनसोलनि टेट पास जानानै थानाय लाइमोनफोरनि थाखाय एबा बिजाथिफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां सप्तासेनि गेजेरावनो बीटीसी सरकारनिफ्राय 984 निबो बांसिन टेट फोरोंगिरि थिसननाय जासिगोन होननानै बे समाव बीपीएफनि गोख्रों दैदेनगिरि रिन्जय बर' बिथाङा बुंथिदों। नंगौ बे समाव गोलाव समनिफ्रायनो बे समाव टेट उथ्रिसारनानै थानाय बिजाथिफोरा गोबां खाफालाव आखाइ हमनो गोनां जादोंमोन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकारनिफ्राय बे समाव थांखि लाबायदि टेट पास जानानै थानाय एबा उथ्रिनानै थानाय बिजाथिफोरनि थाखाय सप्तासेनि गेजेरावनो 900 निबो बांसिन फोरोंगिरि थिसननाय जासिगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों रिन्जय बर' बिथाङा। बेजों लोगोसे आरोबाव फैबाय थानाय समाव साख्रि बाख्रिनि एबा साख्रि थिसननायनि सरकारा खामानि मावगोन एबा बिधान सभा बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो लाइमोनफोरनि थाखाय आरो बेफोरबायदि गोबां जौगानाय खामानि मावफुंगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों रिन्जय बर' बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि टेट पास एबा उथ्रिनानै थानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट सप्तासेनि उनावनो एबा गेजेरावनो बे समाव टेट फोरोंगिरि थिसनगोन गासै 900 निबो बांसिन 980 निबो बांसिन टेट पास जानानै थानाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरि महरै थिसननाय जासिगोन एबा एपइन्टमेन्ट लेटार होनाय जासिगोन होननानै बे समाव रोखा बाथ्रा बुंथिदों रिन्जय बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला टेट फोरोंगिरिफोरनि थाखाय माबोरै सुबिदा खालामनो थाखाय थांखि लादों बीटीसी सरकारनिफ्राय बे बाथ्राखौ जों रिन्जय बर' बिथांनिफ्राय आबुङै खोनासंना लादोनि। मोजां मोनसे खौरां आंनोबो गोबां माने सेंग्रा सिख्लाफ्रा मेसेज हरगासिनो दङ जे टेटनि साख्रिनि एपइन्टमेन्टआ सप्तासेनाव ओंखारसिगोन। टटेल माने 984 जन एलपि आरो एमइ स्कुलनि एपइन्टमेन्ट लेटारा ओंखारसिगोन। स्क्रुटिनिया अलमस्ट जोब्बाय, सर्ट लिस्ट बानायबाय थादों दायो। मेरिट बेसिसाव सर्ट लिस्ट बानायनाय खामानियाबो जोबसिगोन आरो बेनिखायनो जायफोरा टेट क्वालिफाइ जानानै एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि साख्रिया फेब्रुवारि 28 तारिखनि आवगायावनो एपइन्टमेन्ट लेटार सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन जागोन टेट मास्टारनि साख्रिया। दा बेनि थाखाय सिन्था नांगौ जेबो गैया। जायफोरा माने मेरिट बेसिसाव सेलेक्सन जाबाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ इलेक्शननि आवगाय बिथांमोननो राननाय जागोन। फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया लिगेल ना इलिगेल बिनि थाखाय मोनसे जाजमेन्ट सोलिगासिनो दङ। बीटीसी सरकारनि ल' अफिसारनो बेखौ माने इनकुवारि खालामनायनि दायथ' होनाय जाबाय आरोखि। दा टेटआथ' ओंखारखासिगोन सप्तासे उनावनो, खिन्थु नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि, थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि माने बीसीडीसी सेक्रेटारिनि साखरि, दा बियो मोनसे इनकुवारि जाबाय थादों। जुदि लिगेलब्ला थागोन, जुदि इलिगेल होननानै अफिसारफोरा जुदि इनकुवारियाव जोंनो रिपर्ट होयोब्ला बेखौ माने टार्मिनेट खालामनानै गोदानै इलेक्शन जोबनायनि उनावनो माने टटेल 1600 पस्टनि थाखाय साख्रिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन। आङो जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जेब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारो बिथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं खावलायबाय आरोखि।